Mabaidि sarsakiya? Hello लोगोफोर नै आङो दायो दङ जाहैबाय मावरिया हाजो जोंनि मस्ट लकेल जायगा बियो मावरिया हाजोआ बे हाजोआ दङ जाहैबाय भुटान हादरनि साखाथियावनो ओरै सा थांबाथाय भुटान बैजों भुटान नै बेरायफैग्राफ्रा नै सारमोन बयबो ज'-ज'नो बिराद मोजां नै भुटान हाजोआ माबायदि सारसाकिया नैबे सारा क'क्राझारनि बियो दिनैसो फैफेरदों बियो सारा खननै जाबाय नै खननै जाबाय जायगाखौ खिथादो माबायदि जायगाया सिगां मोजांमोन दा एसे गाज्रि दं दा एसे बोथोरा बे सारा क'क्राझारनि बियो दिनैसो खेबनै जाबाय जाहैदों फैनाया माबायदि मोनो जायगाखौ मोजां सार जायगाया मोजां मोजाङानो औ ओमफ्राय दा दैयासो एसे प्रब्लेम ना ने औ एसे हर दं होनना बुंदोंमोन दैखौ दै दङ औ ओमफ्राय ओरैजाय हाजोजों मोजां नुहुरो नै माने दैज्लाङावथ' बिराद दै जाखायो बाहाय सार दा दैया एसे बोथोरा एसे मा होनांगौ जाखो दा गोरान बोथोरखौ उनाव जाहैबाय अखाबो गैथ'वा नालाय औ अखा गैथ'वा दा एसे मोजां दाबो ना औ मोजाङानो दैज्लाङाव साबसिन जागोन औ आरो बेबो बाना जायोलाय दैज्लाङावबो बाना जायो बाना जायोलाय दिगदारथार ओंखायनो बेरायोबा जानुवारि फेब्रुवारि बिराद मोजां बे मावरिया हाजोआव बेरायनो पिकनिक जानो मावरिया हाजोआव जानुवारि फेब्रुवारि फैनांगौ आरो दाबो फैजायो एसे ओरैनो नायलाबायनो जायगा नायनो हाजोफोरखौ नायनो भुटान हाजो नुहुरगोन खाथियावनो क'क्राझारनि बेबो नै सिगां सिगांथार बिराद थाबायनाया मेथाइ लादों नालाय जाजानो गिदों बे मेथाइखौ मेथाइया बिराद बुरजा नै जाख'नो हालाया 150 थाखानि मेथाइ दं बेयाव 150नि मेथाइ दा जागोन जों बेखौनो जिरायनानै बेफोरनो मोजां खुरखायैनो हाजोआनो एसेल'थारसै माथो हनै ओरैजाय माखासे खुरखालाजोबथारबाय सिगाङाव बैसिममोन नै बैजों थाइगिर दैसा दं थाइगिर दैसाया सार ओरैजाय बैजोंनो बेयाव दा दै गैथ'ना दैज्लाङावसो जा मोजां दै बोहैखायो बेजों थाइगिर दैसाजों गोगोनो नाबो बिराद मोनो जायखिया बेरायफैनानै गोसोखौ जोबोर मोजां मोनदों बेबायदि बेलासि समाव बेरायैया जोबोद गोबाव जाबायमोन बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेबायदि जयै बेरायनाय जाबाय सारमोनजों जयैनो बिराद मोजां मोनदों आरो गोसोखौ माने न' सिङाव थाबाय थानाय जायो नालाय स्कुलाव हस्टेलाव थानाय जायो सानफ्रामबो बेखायनो एसे बेलासिफ्राव मालाबा बिदि बेरायनो मोनबा मोजां मोनो आरो गोसोखौ नोंथांमोनाबो बेरायनो हागोन सोरबाफोर जुदि बिदि हाजो हाला मिथिंगा बिफां लाइफांफोरखौ नायनो गोसोब्ला बेरायबानो जाबाय जोंना बोथोराथ' बेरायनायनि बोथोरा दा एसेबांमानि नङा नाथाय दाबायदियावबो मोजां आरो बेरायनो आरो बोथोर फैबावबाथ' बुंजाला मोजां मोननायानो बेरायनो मोजां मोननाया समावथ' बैयाव भुटाननि हाजो नुहुरदोंना बे हाजोआव थांजायो आरो बे हाजोसिम खाथिसिम थांजायो बर्डार दङ बेयाव भुटाननि माखासे मानसिफोर थायो अब्लाबो बेरायहैजायो आरो ससेखौ नायजायो आरो नै दैबो दंबावोसो माथो दैया आंलाय रानबाय सानोमोन दैखौ बिराद मोजां दै दंबावोसो नै लोंजायो दुगैजायो दै दंबावोसो नै भुटाननिफ्राय बोहैबोनाय बे दैया बैजों बोहैबोदों बिराद मोजां नै दैया गोगोनो हाजोखौ जा मोजां नुयो नै रिल्स लानो बिराद मोजां जागोन नोंथांमोना साननो हागौ बे मावरिया हाजोआ अबेहाय दङ होननानै बबे जायगायाव बेयो दङ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआव दङ चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला आमटेका होननानै फैबानो जागोन आरो निसिमा होनबानो जागोन खैला मैलानि साहा फैबानो मोनगोन बेखौ आमटेकानि साहा फैबाबो मोनगोन बेयावनो दङ जाहैबाय बियो बे मावरिया हाजोआ गोदो गोदायनिफ्रायनो दङ आरो हाजोआ सिगाङाव एसे बांसिनमोन गोबाङानो खुरखालांबाय दै बाना जायोबा खुरखालाङो लासैनो गिसिखालांबाय दै लामा बिराद गुवार जाबाय नै दा दै लाम जाजोब्बाय नै बेहाय नङाबा सिगां समाव बेयाव एसेबां माने दै लाम गैयामोन आरो माने एसेल'मोन गुसेबमोन दै लामा दा गोबां बारायलांबाय थाबाय बेबायदिनो आरो दैज्लां समाव बिराद अखा हायो नालाय दै देरो दा बिनि दैखौनो लांनानै जोंनि ओरै खोलाहा दतमा थाइगेदन्दर सालगुरि उक्सिगुरि बालागारि गोबां गामिफोरा माइ गायनो लाङो आरो बिनिफ्राय दै लानानै थाङो आरो नै बैयावहाय बान्दो दङ
बाव बान्दो खालामनानै बिनिफ्राय लानानै थाङो दा बैयावहाय स्लुइस गेट गोदानबो खालामगासिनो दङ दा स्लुइस गेट गोदानखौबो आङो दा नोंथांमोननो एसेबाबो खिन्थानो नाजागोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा बेनो आरो मावरिया हाजोआ दा सान हाबसि हाबसि जाबाय नै सान हाबसि हाबसि सानखौ बिराद मोजां नुदों नै बेलासि सम जाबाय नालाय सान हाबसिगोन बेबायदि समाव बिराद मोजां नुयो आरो सानफोरखौ सार दाथ' जोङो मावरिया हाजोआव बेरायबाय नङा होमबा ज'नो दा मावरिया हाजोआव बेरायनानै गोसोफोरखौ एसे माबायदि मोनदों मोजांखौनो मोनदों गंगारफोर भुटाननि मानसिफोर नुदोंना नुवासै नुनो मोनासै नुनो सानदोंमोन आङो ओमफ्राय हौवा जेनेबा बोथोराबो जोबोद जाबायना सार ओंखायनो नुनो मोनसै मालाबा फैफिनसै उनावहाय फैयो मालाबा फैयो फैनायालाय ओमफ्राय बर्डाराबो बै खाथियावनो जाहैबाय नालाय सार नुहुरखादों ओमफ्राय दैया बेसे गोजानाव थांनांखो दैया बाराद्राय गोजानाव थांनाङासै खाथियावनो एसे दैया दुगैनो मोजां जागौमोन ना सानाव फैनायबा जाबायमोन दुगैलांनो मालाबा फैफिननोसै नामा सार फैफिनसै मालाबा आरो दैज्लाङाव फैनांगौ सार फैनोसै दैज्लाङाव ज'नो थान्दा जा मोजां नुदों हनै नायलाय हाजोखौ बिराद मोजां फैनो नोंथांमोनाबो बेरायफै नोंथांमोनाबो नायनोबा नायफै बेरायफैजायो जेबो नङा जेबो नङा दसे बेरायफैनायालाय ना दा जों थांफिननोसै आरो ना थांफिनसै मोनाबायबो एसे मोनाबायबो दे सार गोजोननाय थाबायलै सार दे सार दे सार मावरियाव फैनानै माबायदि मोनखो एसे फोरमायदो साराबो जोबोद मोजां सार मोजां मोनदों ना दैया एसे साफा जाबावनांगौमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम नामा सारा खेबनै जाबाय सिगाङाव फैखांबाय ना फैखांबाय स्कुलनिफ्राय फैदों एबारावथ' स्कुलनिफ्राय फैनाय जाबाय ने थांनाय बोसोर 2023आवमोन खोमा 23आव सार बुरजायैनो फैदों जोङो बुंदोंमोन ना नोंथांमोननो स्लुइस गेटखौ खिथागोन होननानै स्लुइस गेटआ दा बेबायदि जानानै दं नै गासै बाहाय 50टा खुन्थिया थागोन आरो बाहाय 50टा खुन्थिया होनाय जागोन दा नै बेबायदि आरो स्लुइस गेटआ नै बिदि जाजोब्बाय नै हायोबा बिराद मोजां जासिगोन नोंथांमोननो देखायगोन आङो हायोबा दा उनावहाय देखायलांबावगोन हायोबा दा स्लुइस गेटआ बेबायदि सोलिनानै दङ स्लुइस गेटआ जुदि हायोब्लाथ' बेयाव बिराद मोजां जाखागोन बेरायफैनो थाखाय नै खुन्थिया गोगोमखा माथो बिराद गिदिर गिदिर खुन्थिया खालामबाय नै बिदिनो फैदोंमोन आरो बाहाय सारमोन मिसमोन ज'नो ओमफ्राय जोंहा माजों फैदों होनना बुंदों नै स्कुटि जोंहा स्कुटिजों सारजों आंजों स्कुटि दिनैनि भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअखौ लाइक खालामनो होबानो जाबाय शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलाव जुदि गोदानबा थेंक इउसै गोजोननाय थाबाय